जोंनि आसामा मा खालामनो नागिरदों बर' बिजोंखौ फोजोबस्रांनायनि बिथांमोना षड़यन्त्र खालामदों। बेखायनो जों बर' थुनलाइ आफादा जेब्लाबो मानिना लानो हाया। भेरगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादनिफ्राय गोख्रोङै बिथांमोनखौ जोङो खावलायनाय थाबाय। टंला गुदि बर' थुनलाइ आफादनि मावखुलियाव लानाय भेरगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादनि जिथु खौरांगिरि मेल, बे मेलावहाय बाहागो लाफैनो हानाय रादाबगिरि नोंथांमोनखौ आं साबायखर जासिबाय भेरगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादनि जानानै। दिनैनि बे मेलनि गेजेरजों जों भेरगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादा बेखौनो बुंनो नागिरदों जे मैया 28/7/2022 मायथाइयाव आसाम सरकारा केबिनेट पର୍ଯ୍यायाव जिथुनिखि आसामनि बिमा रावखौ फोजोबस्रांनायनि मोनसे जिथुनिखि षड़यन्त्रमूलक थिरांथा लाबाय। दा बेखौ जोङो गिबियावनो भेरगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादनिफ्राय धिक्कार होदों आरो जों दुखु फोरमायदों। बे जाहैबाय बाथ्राया बेबादि जों नुनो मोनबाय जे आसामाव साहा बागान आरो सासापुरि ओनसोलाव असमिया बिजोंनि फरायसालिफोरखौ मडेल फरायसालि गायसननानै बर' ओनसोलनि फरायसालिफोरखौ इंलिश मिडियामनि मडेल फरायसालि गायसननानै बर' बिजोंखौ आसामनिफ्राय जिथुनिखि निसेख फोजोबस्रांनायनि षड़यन्त्र बेखौ जोङो फिनबाव धिक्कार होदों। बेयो बिथांमोना मानो बुङामोन जे बर' बिजोङाव मडेल बर' बिजोंनि जानांगौ, बे थांखिखौ मानो लायामोन? दा बेनिफ्राय जों मिथिना मोनबाय जे आसामाव बिमा राव होनना बुंनायनि सोदोबखौनो बिसोर जिथुनिखि लाखिनो सेस्था खालामाखै। बेवहाय पश्चिमे देशनि सोनाबारि जिथुनिखि कला कृष्टि बेखौ जिथु लांनो नागिरदों। जों नुना मोनदों बर' थुनलाइ आफादा बिथांमोननि मावनाय दांनायखौ ब्रिटिशआ जितला भारताव फैना जि षड़यन्त्रमूलक खालामनानै भारतखौ सेना लादोंमोन, बे बिजेपि सरकार आसामनि बिजेपि सरकाराबो बै हाबानिफ्राय खुनु मथे खम नङा, बेखौ जों नुना मोनदों। आरो बेनिफ्राय थाखो 3निफ्राय थाखो 9सिम जि सिस्टेमाव इंराजि बिजोंजों फोरोंनायनि लाहार फाहार खालामदों, बेखौ जोङो खुनु पध्य जों गनायना लानो हाया। दा बेनि अनगायै बिथांमोना दिनैनि समाव गुणउत्सब लाना बायदि बायदि सोलोंथाइ बिथिङाव लानानै फरायसालियाव बिल्डिं मोनसे होनो हायाखै, सोलोंथाइ बिथिंनि सोलोंनाय आगजु होनो हायाखै, दिनै बिथांमोना फोरोंगिरि होनो हायाखै, 30:1 टिचार बुंनानै बेनि कुनु आंखाल सुफुंनो हायाखै। बिथांमोननि मावनाय दांनाया ब्रिटिशनि जिथुनिखि षड़यन्त्रमूलक भारतखौ सेस खालामनाय बेनिख्रुइ कुनु पध्य खम नङा। बेखायनो जोङो बर' थुनलाइ आफादा बिथांमोननि मावनाय दांनायखौ जोङो कुनु दिन गनायना लानो हाया। जों बिथांमोना जुदि जोंनि खावलायनाय लेखायै जुदि मैया 28 जुलाइनि जिथुनिखि केबिनेट पର୍ଯ୍यायनि थांखि बेखौ जुदि बोखाङाबा जों बर' थुनलाइ आफादा कुनु दिन जिरायना थाया। बिथांमोनखौ जोङो गिबियावनो खावलायदों बेखौ उइद्र' खालामनांगौ आरो सोलोंथाइ बिथिंखौ आसामावहाय बर' बा आसामिस बिमा रावखौ लोब लोब थांना थानायाव बिथांमोना मदद होनांगौ। जों नुना मोनदों चाइना जापान बायदि बायदि हादोरा गावनि रावजों फरायनानै बिश्व दरबारावहा गोजौ थाखोआव, जोंनि आसामा मा खालामनो नागिरदों? That means जों मिथिना मोननाय बायदिब्ला आसामाव ब आखरखौ दोना लासै बर' बिजोंखौ फोजोबस्रांनायनि बिथांमोना षड़यन्त्र खालामदों। बेखायनो जों बर' थुनलाइ आफादा जेब्लाबो मानिना लानो हाया। जों भेरगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादनिफ्राय गोख्रोङै बिथांमोनखौ जोङो खावलायनाय थाबाय आरो नङाबा जों गोख्रोंनिफ्राय गोख्रों आन्दलन खालामनो थाखाय जानजि खाफ्राबाय। जोङो भेरगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादनिफ्राय जोंनि बे टंला गुदि बर' थुनलाइ आफादनि डक्टर बासिराम बर' नयंआव जोङो हरखाबै जों थुबुर जादों। जे जोङो थुबुर जानायनि जाहोनानो जाहैबाय जे थांनाय जिथु 20 आरो 22 खालाराव असम सरकारा जा माइनुट्स दिहुनना होदों, माइनुट्स आरो अर्डार दिहुनदों आरो बे अर्डारखौ मैयासो जों मिथिनाय बायदिब्ला आसाम सरकारनि केबिनेट मन्त्रि बिफानाव बेखौ पास खालामबोदों। आरो बेनि गेजेरजों जोङो नुना मोनदों जे जोंनि बर' हारिनि बर' बिजोंनि मोनसे जोबोद खैफोद बा अलखद लाना फैदों। आरो बेनो जाहैबाय जे असम सरकारा बुंदों आरोबाव खुनु भेन्सार फरायसालिफोरखौ बिथांमोना मा खालामलिया, प्रभिन्सियेलाइज खालामलिया। आरो बेयो जोबोद दुखुनांथाव मोनसे बाथ्रा जे गोबां फरायसाफोरखौ जायगानि गोनांथि बायदियै रायजो राजाया गाव गावनि थाखा खरसा खालामनानै रायजो राजाया रां खांनानै खेन्दा खांनानै फरायसालिफोरखौ गायसनदोंमोन गोबां खस्थ' खालामनानै। आरो बे फरायसालिफोरखौ आसाम सरकारा गावनो आरो सेबाया पारमिसन होदों, रिकगनाइज खालामदों। बेफोर फरायसालिफोरखौ दिनै बिथांमोना
मा खालामा होनना बुंदों प्रभिन्सियेलाइज खालाम होनना बुंदों बे बाथ्रायाव जोङो माने बर' थुनलाइ आफादनि जानानै जोंनि भेरगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादा जोबोरै माने दुखु फोरमायदों आरो बेखौ माने जोङो सरकारनि बे माबाखौ दिखांना लानांगौ होननानै जोङो दाबि खालामदों। लोगोसे सरकारा बुंदों जे गुदि फरायसालिफोराव गुदि फरायसालिनि थाखो 3निफ्राय गोजौ फरायसालिनि 12 थाखोसिम मा खालामनो नागिरदों बिगियान आरो सानखान्थि आयदाखौ इंलिस बिजोङाव खालामगोन इंलिस बिजोंनि खालामगोन आरो बेखौ गोनांथि जायोब्ला फोरोंगिरिफोरखौ माने इंलिस माने माबोरै फोरोंनांगौ बेखौ ट्रेनिं होनानै मागोन होनना बुंदों आरो जायफ्रा बेखौ बे खामानिखौ मावफुंनो हाया बेफोरबायदि फोरोंगिरिफोरखौ माने गावनि खामानिनिफ्राय बिथांमोनखौ मा खालामगोन आजिरा होगोन बा बिथांमोनखौ रिटायारमेन्ट भलन्टारि रिटायारमेन्ट होगोन होनना बुंदों। दा बेफोरबायदि बाथ्रायाव जोङो जोंनि बर' हारिनि जानानै जोङो समखिखांनाय मोनदों जे बे माने खामानिखौ मावफुंनाय लोगो लोगो जोंनि बर' बिजोंनि इयुना एकेबारे खोमसि आरो बर' बिजोङा जोबनायनि लामायाव थांदों। दा बेखायनो बे माने थांखिखौबो जोङो सरकारनि हेंथायै जोङो माने जोंनि बर' थुनलाइ आफाद जोंनि जिल्ला आफादनिफ्राय जोङो बेखौ माने गोख्रोङै जोङो सोंखारिनाय जादों जे बेखौ माने बे थांखिखौ माने मा खालामनांगौ जोंनि बर' बिजोंनि थाखाय अन्तत बेखौ मा खालामनांगौ माने दिखांना लानांगौ बेखौ माने बर' बिजोङावनो जोङो फोरोंनाय मोननायनि माबाया जानांगौ आरो बे मोनथाया जानांगौ। लोगोसे आरोबाव बुंबावदों जे बिथांमोना जे हाइ स्कुल लेभेलफोराव सेकेन्डारि लेभेलनि स्कुलफोराव जे माने मा खालामगोन थाखो 6निफ्राय जे माने क्लास 12सिम जागोन आरो बेफोराव गासै माने जिल्ला मा खालामगोन गंबानिफ्राय गंजि माने गंबानिफ्राय 5 खाननिफ्राय 10 खानसिम स्कुलखौ मा खालामगोन बिथांमोना इंराजि बिजों खालामगोन होनना बुंदों। जों नोजोर होदों जे जोंनि बर' बिजोङा दिनैसिम गोबां माने जायगायावनो सरकारि स्कुलानो गैया। जिखिनि गंसे गंनै दङ सेकेन्डारि लेभेलनि स्कुलफोर बा हायार सेकेन्डारिफोर बेफोरबायदि स्कुलफोरखौ जुदि इंलिस मिडियाम खालामजोबोबा जोङो बर' बिजोङा एकेबारे थांना थानाय नङा आरो बर' बिजोंनि थाखाय बा बर' हारिनि थाखाय बे मोनसे एकदमबारे गिदिर माने खैफोद आरो बे मोनसे जोंनि थाखाय दुखुनांथावना जाथाय जागोन बियो। आरो बे जानानै फैबाय अलरेडि बिथांमोना बेखौ जागाय जोङो मिथिना मोनदों जे गोबां जायगायाव माने MLA बा मन्थ्रिफोरनि माबायाव दैदेननायाव बिथांमोना मा फरायसालिखौ बिथांमोना बे माबाखौ खालामगोन इंलिस मिडियाम खालामगोन बे सेकेन्डारि स्कुलफोरखौ बेखौ बिथांमोना जागाय माने गार्जेन बा मेनेजिं कमिटि स्कुल SMC बा बेफोरखौ लानानै बिथांमोना मा खालामदों मिटिं खालामदों रायजो राजाखौ बुजायदों होनना जों मिथिना मोनदों। दा बेखायनो बेफोर खामानिनिफ्राय जाहाथे सरकारा जानगारना थायो आरो बेखौ दिखांफिनना लायो जों बेखौ जोंनि भेरगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादनिफ्राय जों दिनै दाबि खालामदों। आरो बिनिफ्राय लोगोसे जुदि बेखिनि खामानिखौ मावोब्ला जोंनि बर' थुनलाइ आफादा जि माने जोनोम समनिफ्राय 1952 मायथाइनिफ्राय जिखिनि खामानि मावबोदोंमोन बर' हारिनि राव थुनलाइ बा हारिमुखौ फोथांना लाखिनायनि जुदि जोंनि रावानो गैया जायोब्ला गोमालाङोब्ला जोंनि राव हारिया थांना थानायनि बे मोनसे माने बे गैखालिया थारमाने जोंनि बर' हारिखौ माने जोंनि दानि आथिखालनि आसाम सरकारा फोजोबस्रांनाय मोनसे बियो खैसार बा फाव फान्दायनाय होननानै जोङो फोथायदों आरो बेखायनो बेखौ जोङो माने थाबैनो बन्द' खालामनांगौ होननानै डिमान्ड खालामदों। जों मोनसे खोथाखौ नोजोर होब्ला जों मिथिगौ जे बुहुमनि गोबां देश बा गोबां हादोरा जेरै चाइना जापान बा जार्मान गुबुन मुंदांखा हादोरफ्रा जायफोर हादोरा टेक्न'लजियाव बा बिगियानाव जेसेबांखिनि दावगालांदों बिथांमोन हादोरा गावनि बिजोंजों गावनि रावजों फरायनानैनो बिथांमोना दावगालांनो हादोंब्ला दिनै जोंनि आसाम सरकारा जोंनि भारत हादरनि गेजेराव आसाम सरकारा जुदि जोंनि बे आसामनि गेजेराव थानाय फिसा फिला हारिफोरखौ जुदि माने इंराजि बिजोंनि गेजेरजों सोलोंथाइ होनो नागिरोब्ला बे मोनसे एकदमबारे दुखुनांथाव आरो बियो खैफोद गोनां जोंनि थाखाय। दा आङो बेखौ जोंनि गुबुन हारिफोरखौबो जोंनि आसामाव थानाय आङो खावलायनो नागिरदों नैबे प्रेस मिटनि गेजेरजों जे जायफोर हारिफ्रा जोंनि बर' बिजों बा जोंनि बर' हारिखौ आलम लानानै बा बिथांमोना लानानै बिथांमोना दावगाबोदोंमोन दिनै बिथांमोनाबो मिथिनाया मोजां बिथांमोनाबो सांग्रां जानाया मोजां जे गावनि बिजोङा जुदि गैयाब्ला गावनि राव हारिमु थायाब्ला जों हारि हिसाबै सिनायथि थानाया गोब्राब जागोन जोंनि हारिया जोबलांनाया बेयो माने सैथो। दा बेखायनो जोङो बेफोर माने माबाखौ जिथु माने सरकारा जिखिनि आयेन बा जिखिनि माबाखौ बिथांमोना दिनै दाफुंदों बेखौ बिथांमोना थाबैनो सानखांफिननांगौ आरो बेखौ गोदान माने डिसिसन गोदान मोनसे थांखि लाफिननानै बिथांमोना जोंनि बर' थुनलाइ आफाद बा जोंनि बर' फरायसा आफाद जोंनि हारियारि संगठनफोरखौ बिथांमोना सावरायनानै फोथायनाय लाखिनानै सावरायनांगौ आरो सावरायनानै बेखौ मोनसे मोजां परिबेसनि गेजेरजों जों माने मोजां
डिसिसन मोजां मोनसे सल्युसनखौ लाबोगोन होननानै जोङो आसा खालामदों आरो बेखौनो जों दिनै नैबे प्रेस मिडियानि गेजेरजों जोङो आसाम सरकारखौ जोङो दाबि खालामदों।